माने फिरफिलानि हाबायाव फैदों जोङो दा हाबाखौ फ्राय देखायनाय जासिगोन आरो नायलांबाय थादोल' पुरा फुल एपिसड अफ मिरियाची। नमस्कार खुलुमबाय, वेलकाम टू माय इउटिउब चेनेल। दिनै आङो मथथे सापागुरि माने गोजोनपुरायाव फैदों, माने आंनि बियादै फिरफिला माने काजलगावनि राकेश ब्रह्मजों हाबा जागोन आरो हाबानि जेनाखि टाइम बे जाबाय 6टा 6:30 मोनाबिलियाव जागोन। दा नोंथांमोना नायलांबाय थादो, बेहाय आंनि माखासे पुराना सिनाखि भाइ बन्धुफोरबो लोगो मोननो हागौ। नोंथांमोना जोबजासे नायलांदो, हाबानि पूरा आबुं माने सिनफोरखौ नोंथांमोनो देखायनो नाजागोन। एक्चुअली मैं अभी गेट के बाहर हूँ, अभी मैं शादी का मंडप तक आप जाएंगे। अभी आप लोगों को हम दिखाने वाले हैं। देखिए बहुत शानदार, इतना अच्छी डेकोरेशन है। फिरफिला वेज राकेश हुआ बैनर पे लगा हुआ है। अभी नीचे से हम जा रहे हैं। बहुत अच्छी तरह से इसको डेकोरेशन किया गया है। गेट का जो भाई डेकोरेशन है बहुत अच्छी है, देखिए बहुत अच्छा है, वेरी ब्यूटीफुल डेकोरेशन, बढ़िया। तो कोई यहाँ जाना पैसा लोग भी होगा साइड, बाद में हम बातचीत करते हैं लोग के साथ। अच्छा है, sudah berhasil hadir. Saya pikir manusia je. Sekarang berbeda hai. Ini hawa ni mondop, mana Bromo hawa jagan. Boria, mana भाई सुस्ती बहाने जादा. Ada omkar, sudah foto bibarnya. एकदम बिराद बढ़िया। बे जाबाय न'नि बाथौ आरो नैबे जाबाय फार्निचार, माने हिन्जाव गोदानजों लोगोसे बिदायनि समाव बेखौ हरफागोन जाहैबाय आरो बिसोर आलासि माने नुबाय थालाना, माने उन्दैनिफ्राय नुबोनाय जाहैबाय। दा हाबा जानोसै, दानसे सम बेरायफैबाय, मोजां मोनबाय जायखिया। माने समखौनो मोना, माने दानसे सम फैबाय आरो मबाइल बावबोजोबदां। फैगासिनो आलासि। बे जाबाय हिन्जाव गोदाननिफ्रा न'नि गाहाय मालिक, आं बेखौ बिदा लिङो। माने फिरफिलानि हाबायाव फैदों जोङो दा हाबाखौ फ्राय देखायनाय जासिगोन आरो नायलांबाय थादोल'। पुरा फुल एपिसड अफ मिरियाची माने देखायनाय जासिगोन। Jangan sih yang naik, turunnya jangan logo mendeng. Labra deh.
दानिया हौवा गोदाना सफैबाय बरायनो लागै थाग थियारि 6:30 हाबाया जागोन बेखौनो बरायनो लाहार फाहार सफैबाय हौवा गोदान गेटआव Rong hổ đó.
Semoga angge Dora Juli Lana Java ini kaki semoga Dora Juli Lana Yau Gebang Kami Ayam Aku Sabu Lana Leitro Kenaya Ami Saya Manibapu Taipu Bentuku Jayaba Dora Juli Lana Angge Karubla Ayapa Kuki Jati Kauti De Libya Ami Saya Muzasi Kaza Age Bentuk Ayapa Berbinane Jom Manager. Tadi baik, sampai.
हाबाया जोब्बाय जों हाबा जोबनानै जों ओंखारबोबाय माने जोबोद गोजोननाय मोन्दों नायबाय थाथावथाव थाबाय थाथावथाव भाइ बन्धु गोबां फुराना गोबाव समजों लोगो मोननाय जोबोद मोजां हाबा माने गोजोनथावथाव जादों आरो डेक'रेसन जानाय रिसेपसन सब दिगे मानसि आलासि सिबिनाय राइट सि इउ नेक्स्ट भिडिअ एसेनोसै।